बैसागु बोथोरनि समाव बाथाबारि गामिनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि दाखोर दालाफोरखौ साखोन सिखोन सिबस्रांदों बाथाबारि गामिनि गासै रायजो राजाफ्रा। बैसागु बोथोर फैनायनि सिगां गोबां गामि गामि बैसागु आफादफोरखौ बैसागुजों सोमोन्दो लाना आगु बैसागु फालिनाय आरो रंजानाय बाजानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे समाव बिजनी बल्लामगुरिनि सिङाव थानाय बाथाबारि गामिया रंजानाय बाजानायनि सिगां गोग्गो सावस्रि आरो साखोन सिखोन थानांगौनि थाखाय गामिनि फोथार, लामा आरो खाथिनि दखान गलाफोरखौ सिबस्रांनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो आइजो आफादनि नेहाथारि मीनु बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बोसोरफ्रोमबो बैसागु फालिनायनि असिलायै गोजाम बोसोरखौ साखोन सिखोन बारहोनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ साखोन सिखोन गाजा गोमजायै बरायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव 17 बोसोर बैसोनि बुरै आइजोआबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों आरो 17 बोसोर बैसोनि आइजोआ बुङोदि गामिया समायना जानायनि थाखाय आरो मिनि खुसि थाबाय थानो मोननायनि थाखाय जयै बाहागो लादों होनना फोरमायो। बयबो रंजानाय बाजानाय जानायनि माबादों जायगाफोर सामनाय लामा सामा साफा लाखिनाय गामिया समायना जाथों होननानै जोंबो रंजाफाजाथों मिनि खुसि रायजो मोनजाथों। नायगिरि बिथांमोनखौ बयखौबो नैबे मिडियानि गेजेरजों खुलुमहरनाय जाबाय। जोङो दिनै बाथाबारि समाज आइजो समाज हिसाबै जोङो गामिखौ साखोन सिखोन खालामनो आरो बेजों लोगोसेनो जोङो बोसोरफ्रोमबो बोसोर गोदाननि बैसागु सेथि बैसागुखौ फोरबो फालिनायनि असिला लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बिनिखायनो जों बयबो बिब' बिनानाव बयबो ज' जालायनानै जों दिनैनि हाबाफारिखौ बोसोर गोदान रंजालि बैसागुनि सेथि हाबाफारि हिसाबै दिनैनि हाबाफारिखौ जागायजेनदों। दिनैनिफ्राय जोंहा दिनै गामि फोसाबनाय लामा फोसाबनाय बेजों जोङो मोनसे थांखि लादों। समाज फोसाबनाय, उन्दै उन्दै गथ'फोरनो मोजां गियान होलांनाय आरो बेजों लोगोसेनो गोजाम बोसोरखौ साखोन सिखोन खालामनानै बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायहरनाय आरो बेजों लोगोसे जोंहा सानथामनि हाबाफारि बायदियै गाबोन नैथि हाबाफारियाव दङ। उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ खेला होनायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, एक्सटेम्पर स्पिच बायदिसिना कम्पिटिसन दङ। बेखौ जों गाबोननि सानसेयाव हाबाफारि हिसाबै लागोन आरो बिनि उनाव दङ सेथि बैसागो रंजालि बैसागो हाबाफारि बायदियै बेहाय दङ जोंहा थामथि हाबाफारियाव सेथि बैसागो। बेहाय जों फुंनि समावनो गामिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावलायनाय लागोन, उन्दैफोरनो अननाय होगोन। जों बिनि उनाव हाबाफारि बायदियै मोनसेनि उनाव मोनसे जोङो मोसानाय बादायलायनाय बायदिसिना हाबाफारि लागोन। बिनि उनाव जों सानजौफुनि जानाय लोंनाय गामियैनो बयबो बोथिसे जागोन आरो बिनि उनाव जोङो बेलासियाव मोनसे मोसानाय हाबाफारि दङ, कम्पिटिसन दङ। जोङो बेयाव सानैसो आलासि हांख्राय हरनानै जों बे गेवलां मेलखौ बेखेवगोन। बिनि उनाव जोंनि हाबाफारिखौ सेथि बैसागो फोरबो फालिनायजों फोजोबनाय जागोन। आं बेखौनो बुंनो सानदों, जेरै जों दिनै रंजालि बैसागोनि असिला लानानै जेरैबायदि जों गामि फोसाबनो बा दखाननि दाखोर दाला फोसाबनो होननानै जों हाबाफारि लादों। जोङो बे हाबाफारिखौ जों लाबाय थागोन आरो आङो बेजोंनो बे मिडियानि गेजेरजोंनो आङो फोसावनो सानदों जाहाथे गामि गेजेरनि बा गामि सिंनि मोनफ्रोमबो दखान होगिरि बिथांमोना जाहाथे दाखोर दाला प्लास्टिक बायदिसिना मैगं दाखोर बायदिसिना जानाय मुवानि बिखब बेफोरखौ गेवलां जेनेबा उदां जायगायाव गारालासे बबेबा मोनसे जायगायाव जमा दोननानै बेखौ सावनांगौ। जोङो बारहावाखौ गोग्गो लाखिनांगौ, बेराम आजारनिफ्राय रैखा मोननांगौ। आं बिनि थाखायनो साफ्रोमबो दखान होगिरि बिथांमोनखौ साखोन सिखोन थानो थाखाय खावलायहरनाय जादों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों।
बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।